जोंहा मैया गोबाङा गैयामोन नोंथांमोना खोनायाखिसै मैया जोंहा नेहाथारिया बेखौ बुंदोंमोन बै बेनाराव दैखांनानै होनाय जि 2 तिमथि 2:22 सिरि बियो आसलते मोनसेल' बे जि जुथुमा बे जुथुमानि आयदा नङा बेयो मैया मोनाबिलि समनि थाखायल'मोन बे आयदाया आरो दिनै सानसेनि थाखाय आयदाया गुबुन जिखौ प्रग्रामाव आरो बेनाराव दैखांनाय जायाखै बे जाबाय आं फरायनि 2 पिटर 2:1 फरायनो थांनाय बोथोरफ्राव जेरै मानसिफोरनि गेजेराव नंखाय नाबिफोर सिखांदोंमोन बेबादिनो नोंसोरनि गेजेरावबो नंखाय फोरोंग्राफोर सिखांगोन बिसोरो आद्रि जाहोग्रा नंखाय हुदाफोरखौ फोरोंगोन आरो गावसोरखौ गहोनाय बिब्बाखौबो फोलानानै गावसोरनि सायाव हरखाबैनो संहार जागोनखौ लाबोगोन आरो गोबां मानसिफ्रा बे लांसुनियाफोरनि आखल गियानखौ सोलोंगोन मानोना बिसोरनि मावनायफोरनि थाखायनो गुबुनफ्रा नंगौनि लामाखौ निन्दिगोन नंखाय बाखाय सल'फोरखौ खोथाबायनानै बिसोरो नोंसोरनिफ्राय रां खामायगोन गोबां साननिफ्रायनो बिसोरनि सायाव बिसारा थामथिमखा संहार खालामग्राया सिरि मोननानै दंखायो इसोरनि बे बाथ्राया जोंखौ आशीर्बाद खालामथों आं सान्दों बेयो दिनै मोनसे गोनां आयदा जानानै फैदों जोंनि गेजेराव फोरोंनो गोनां मोनसे गोनांथार आयदा स्पेशली ख्रिस्टियान चार्चेस ख्रिस्टियान मण्डलीफोरनि गेजेराव ख्रिस्टखौ फोथायग्राफोरनि गेजेराव बुंथारनांगौ फोरोंथारनांगौ मोनसे जोंहा गोनां मोनसे बिसय जानानै फैदों आरो बे गोनां बिसयखौनो अम्बागाव पास्टरेटनि दैदेनगिरिफोराबो मोनदांनानै मिथिनानै बिथांमोना गिर्जाफोरजों जुरित दंखाय गिर्जाफोरजों बिथांमोना सोमोन्दो दंखाय बिथांमोना मोनदांदों गिर्जाया दिनै मा समस्याजों मोगा मोगि जानो गोनां जादों जों गोबां समाव प्रग्राम लायो आयदाबो लायो माब्लाबा रिलेभेन्टआनो नङा प्रग्राम लानांगौखाय लाबाय मोनसे आयदा सायख'नांगौखाय सायख'बाय जि आयदाया आसलते जोंजों गोरोबनायानो नङा माब्लाबा बेबायदि जोंहा जायो जोंनो मा गोनां जादों बेसो जोंनि मोनफ्रोमबो प्रग्रामनि आयदा जानांगौ आरो जोंनो दिनै माखौ फोरोंनाया गोनां जादों बेसो जोंनि मोनफ्रोम प्रग्रामनि आयदा बा बिखय बियो जानांगोन थीम बियो जानांगोन आरो आं सान्दों अम्बागाव पास्टरनि दैदेनगिरिफ्रा सिन्ता खालामदों बिथांमोना मोनदांदों मिथिदों खारन बिथांमोना साफा साफा गिर्जानि सोद्रोमाफोर आरो गिर्जायाव थायो बिथांमोना आरो स्पेशली अम्बागाव दखरानि सिंनि गिर्जाफोरनि जि समयसाफोर बर' बाप्टिस्ट कन्भेन्सननि गिर्जाफोरनि जि समयसाफोर बेखौ बिथांमोना मोनथिनानै मोनदांनानै बे गोरोबनाय आयदाखौ बिथांमोना लाबोदों थांनाय बोथोरफोराव जोंनि आयदाया बुंदों थांनाय बोथोरफोराव जेरै मानसिफोरनि गेजेराव नंखाय नाबिफोर सिखांदोंमोन बेबादिनो नोंसोरनि गेजेरावबो नंखाय फोरोंग्राफोर सिखांगोन मा बुंदों मा नंखाय फोरोंग्राफ्रा दिनैल' दङ जोंनि गेजेरावल' जादों ना बियो सिगांनिफ्रायनो दङ पिटरा जेब्ला बेखौ लिरदोंमोन पिटरा सिगांनि हमयखौ रिफार खालामदों सिगांनि हमयखौ बुंदों गोसोखांदों थांनाय बोथोरफोराव जेरै मानसिफोरनि गेजेराव नंखाय नाबिफोर सिखांदोंमोन बेबायदिनो नोंसोरनि गेजेरावबो नंखाय फोरोंग्राफोर सिखांगोन पिटरा बुंदोंमोन इसोरनि आत्माजों बिथाङा थुलुंगानाय मोननानै इन्सपायार जानानै बिथाङा बुंदोंमोन बे बाथ्राखौ सिगाङावबो नंखाय नाबिफोर दंमोन नाबिफोर दङ आरो नंखाय नाबिफोर दङ बे बाथ्राखौ बेयाव जोंनो बुंदों आरो बेयो दिनैनिल' समयसा नङा इभेन गिर्जानि जागायजेननायनिफ्रायनो गिर्जाया दिनै बेसेबां जाखो खै बोसोर जाखो संसाराव चार्चआ माब्ला जागायजेननाय गिर्जानि जि जागायजेननाय गिर्जानि जि स्थापन जों मोननो हायो जिसु ख्रिस्ट थैखांनायनि उनाव सोरगोआव थांनायनि उनावसो जिसुआ बुंदोंमोन मथिनि हल्लयदायाव आङो आंनि गिर्जाखौ गायसनगोन I will build my church होनना बुंदोंमोन I will माने इंराजियाव जों ग्रामारफोरखौबो नायनांगौ जायो I will माने जिसु ख्रिस्टआ जेब्ला संसाराव दंमोन गिर्जाया भबिष्यतसोमोन will माने भबिष्यत उनाव जागोनखौ बुंनाय जायो आङो आंनि गिर्जाखौ लुगोन होननानैसो बुंनाय जिसुआ जेब्ला संसाराव दंमोन बे समाव गिर्जा गैयामोन आरो जिसु ख्रिस्टआ थैबाय थैनानै सिखांफिननानै सोरगोआव थांनानै आरो 10 दिननि उनावसो 50 दिनिया फोरबोखालि पेन्टेकस्टनि दिनखालि गिर्जानि आरम्भ जादों गिर्जानि जागायजेननाया जादों बेनि सिगाङाव गिर्जा गैयामोन जिसु ख्रिस्टआ थैनानै सिखांफिननानै सोरगोआव थांनायनि 10 दिननि उनाव 50 दिनिया फोरबोखालि गिर्जानि जागायजेननाय बेखौ जों मोननो हायो
दा बे जागायजेननायनिफ्रायनो दिनै 2000 बोसोरसोल' जादों गिर्जाया 2000 बोसोरसोल' चार्चआ संसाराव 2000 बोसोरसोल' जादों खिन्थु जागायजेननायनिफ्रायनो गिर्जाया नैबे समयसाजों मोगा मोगि जानो गोनां जादों सेजन पिटरनि लिरनाय होन पलनि गुबुन गुबुन बिजाब होन गालातिया होन कलसिया होन बेफोर गासै बिजाबफोरा नंखाय फोरोंग्राफोरनि सायाव लिरनाय बिजाबफोर गिर्जानो लिरनाय बे लाइजामफोरखौ आरो मानो लिरनो गोनां जानाय पला बे जहना मानो लिरनो गोनां जानाय कारन गिर्जायाव फोरोंग्राफोरल' नङा नंखायखौ फोरोंग्राफोर गोबां दङमोन आरो बियो बै समनिल' नङा इभेन सिगाङावबो बेबायदि नंखाय फोरोंनानै मानसिफोरखौ आन्दायहोनाय थगायनायनि खामानिफोरखौ मावदोंमोन सिगांनिफ्रायनो दंबोयो मसीनि हमैनिफ्रायबो दंबोयो मसीया बिसोरबायदि नंखायखौ फोरोंग्राफोरनिफ्राय गावनि मानसिफोरखौ साबधान बियो होबोनो गोनां जादोंमोन आरो दिनै जोंनि समावबो गिर्जाया बे समयसाया गिर्जायाव जोबनानै थाङाखै आरो बियो बारानिफ्राय बारा बियो जोंनि गिर्जायाव जोंनि गिर्जाफोराव फोथायग्राफोरनि गेजेराव जाबोनायखौ जोङो नुनो मोनो जेब्ला जोङो मथीनि 24 अध्यायाव थाङो मथीनि 24 अध्यायखौ नायो जों बेवहाय मोननो हायो जिसुआ गावनि सेलाफोरजों रायज्लायदोंमोन गोनां मोनसे आयदानि सायाव जिसुखौ सोंदों मथीनि 24 अध्याय 3 पदआव बिनि सेलाफोरा खाथियाव फैनानै बेखौ लिंस्लबनानै मोनसे गोनां बाथ्रा सोंदोंमोन जों 24 नि 3 खौ फरायनो जेब्ला जिसुआ अलिभ हाजोआव थांनानै जहैयो अब्ला बिनि सेलाफ्रा थख'यै थांनानै बिनियाव सोंहैदों जोंनो खोथादो बेफोर माब्ला जागोन आरो नोंनि फैफिननाय आरो संसार जोबनाय समाव मा हांखोफोर नुजागोन सेलाफ्रा मिथिनो लुबैदोंमोन संसारा माब्ला जोबगोन गोनां मोनसे आयदा बेयो गेदेर मोनसे आयदा गोनां मोनसे आयदा संसार जोबनायनि सोमोन्दै आरो जिसुआ गावनि मानसिफोरखौ लांनो फैफिनगोन होननानै बुंनायनि बाथ्रा आङो थांनोसै जिसुआ प्रमिस खालामदोंमोन समाय लादोंमोन आङो थांनोसै नाथाय आं नोंसोरखौ बेबायदि मा खालामा गारनानै गालाङा आं थांगोन थांनानै आङो नोंसोर बयखौबो लांनो हानाय बायदि आङो जायगा थामथिम खालामहैगोन आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दङ आरो बेयाव आं सानसे नोंसोरखौ लांनो फैफिनगोन सेलाफोरा बे समाय लानायखौ गोसोआव दंमोनखाय बे बाथ्राखौ सोंदों माब्ला संसारा माब्ला जोबगोन आरो नों जोंखौ बै बिफानि रायजोआव बै सोरगोआव नों जोंनो थाखाय थामथिम खालामनाय रायजोआव नों जोंखौ माब्ला लांनो फैफिनगोन बिसोरो सोंदोंमोन नाथाय बे इसेबां गोनां बाथ्राखौ सोंनायाव जिसुनि फिननाया गुबुन बियो बे गोनां बाथ्रा जिसु फैफिननायनि बाथ्रा संसार जोबनायनि बाथ्रा बे बाथ्रायाव गोसोआव लाखिनांगौ मा गोनांसिनथार बाथ्राखौ बियो बिसोरनो बुंदों सारियाव बुंदों जिसुआ बिसोरखौ होनबाय रावबो नोंसोरखौ बुरखायनानै सोलैयै बायदि थगायै बायदि थारमाने थगायनो हायि बायदि नोंसोरो साबधान जादों जिसुआ संसार जोबनायनि सिगांनि बाथ्रा गाव फैफिननायनि सिगांनि बाथ्रा बेयाव रायज्लायनो गोनां दङब्ला मासो दङनो नैबेखौ बुंदों गोनां बाथ्राखौ नोंसोरखौ रावबो थगायनो हायि बायदि साबधान जा जोंखौ रावबो थगायनो हायि बायदि साबधान जा बे बाथ्राखौ जोंखौ सांग्रां जानो होदों जोंखौ साबधान जानो होदों जिसुआ गावनि सेलाफोरखौ साबधान जानो होदोंमोन आयदाया मा आयदाया जिसुनि फैफिननाय आयदाया सोरगो रायजोआव थांनाय आयदाया संसार जोबनायनि बाथ्रा नाथाय बेयाव जों जुदि बे सोरगोआव थांनायनि बाथ्रा जों सानदोंब्ला जिसुजों लोगोसे थांफानायनि बाथ्रा सानदोंब्ला जोंहा मा जानांगौ दङ जोंखौ रावबो थगायनो हायि बायदि जोंहा साबधान जानांगौ दङ नोंसोर जे आयदाखौ रायज्लायनो नागिरदों थिगानो दङ जिसुआ बुंदोंमोन नोंसोरो सोरगोआव थांनायनि बाथ्रा रायज्लायनो नागिरदों थिगानो दङ नोंसोरो संसार जोबनानै बासाय जानायनि सोमोन्दै रायज्लायनो संसारा जोबोब्ला संसारा जोबनानै थाङोब्ला माबोरैहाय सासे मानसिया बासाय जानो हागोन माबोरैहाय सोरगोआव नों थामथिम खालामनाय रायजोआव थांनो हागोन बे गासैबो बाथ्राया गोनां बे गोनां बाथ्राजों सोमोन्दो लाखिनानै बुंथारनो नांगौ जिसुआ गोनां बाथ्राया मामोन नोंसोरखौ थगायनो हायि बायदि नोंसोरो बयबो साबधान जा जों साबधान ने जोंनि गिर्जायारिफोरा सांग्रां ने साबधान ने बिनि उनाव मानो साबधान जानांगौनो सोरनिफ्राय साबधान जानांगौनो गोबां मानसिफ्रा आंनि मुंखौ लानानै होनफैगोन आंनो बे ख्रिस्ट'आ आरो बिसोरो गोबां मानसिफोरखौ थगायगोन
मानो साबधान जानांगौनो जिसुनि मुं लानानै फैगोन जोंनि गेजेराव जिसुनि मुं लानानै मानो जिसुनि मुं गिर्जायाव मानो जिसुनि मुं लानानै फैगोन आं हाबनो होनाय नङा बेलगुरियाव खारन जों बेखौ फोथाया तारमाने गुबुन इसोरनि नाम लानानै जुदि जोंनि गिर्जायाव हाबनो नागिरोब्ला जों रावबो हाबनो होनाय नङा सैतानाबो बेखौ मिथिगौ जाम्बा नङा बियो ओमफ्राय सैताना मा खालामगोन जिसुनि मुंखौ बाहायनानै थगायनायनि खामानिखौ मावगोन बेखौ बुंदों जिसुनि मुं लायोब्लासो जों गिर्जाफोरा बिसोरखौ बरायगोन अब्ला मा जिसुनि मुं लानानै साफ्रोम जिसुनि मुं लानानै फैनाय साफ्रोमखौबो जों जोंनि गिर्जायाव जायगा होनांगौ होननानै बाइबेला बुंदों जायफोरा जिसुनि मुं बुंथिंदों बिसोर बयबो फोथायजाथाव होननानै बाइबेला बुंदों जोंथ' बेखौनो सानो जिसुनि मुं लाना फैगोन बियो जिसुनि मानसि जोंथ' बेखौनो सानो दोनै जिसुनि मुं लानानै फैनाय साफ्रोमखौबो बियो पबित्र आत्माजों दैदेनजानाय मानसि जों बेखौ सानो खिन्थु बाइबेला मा होनदों नङा रावबो गुबुन इसोरनि नाम लानानै गिर्जायाव समायसा खालामग्राफोरा फैनाय नङा बे जिसुनि मुंखौनो लानानै फैगोन अब्ला जिसुनि मुं लानाय साफ्रोमानो फोथायजाथावने जिसुनि मुं लानाय साफ्रोमबो सैथोखौ फोरोंग्राने नङा बाइबेला बुंदों जिसुआ बुंदों बेखौ जोंखौ साबधान होनो जों जेन गसंथानो हायो जों जेन थगायजाया बेनि थाखाय जिसुआ बे गोनां बाथ्राखौ बुंदों नङा आंनि मुंखौनो लानानै फैगोन बेनिखायनो आंनि मुंखौ लानानै फैनाय साफ्रोमबो जे आंनि मानसि बेखौ गिर्जायारिफोरा दासान थारमाने फोरोंनाय आंनि मुं लानानै फैनाय साफ्रोमखौबो जिसुनि आंनि मानसि होननानै नोंसोर दाफोथाय थारमाने जिसुनि बुंनाया अब्ला जोंहा सांग्रां जानांगौ दङ जोंहा साबधान जानांगौ दङ गिर्जानि दैदेनगिरिफोर हिसाबै जोंहा साबधान जानांगौ दङ सभानि दैदेनगिरिफोर हिसाबै जोंहा साबधान जानांगौ दङ पास्टरेटनि दैदेनगिरिफोर हिसाबै जोंहा साबधान जानांगौ दङ मण्डलीनि पास्टरफोर हिसाबै जोंहा साबधान जानांगौ दङ साफ्रोम जिसुनि मुं लानानै फैनाय मानसिफोरा फोथायजाथाव जिसुनि लेंथु नङा जिसुआ बेखौ बुंखादों खारन जिसुआ मोनथिखादोंमोन जोंनि जि सम दिनैनि सम बेखौ नाहरनानै गोबां मानसिफोरा जिसुनि मुंखौ नंखायै बेबहार खालामनानै बिनि मुंनि आन्दोआव मानसिफोरा मा गिर्जायाव खहा खालामनो हाबगोन बेखौ जिसुआ बुंदोंमोन गोबां मानसिफ्रा आंनि मुंखौ लानानै होनफैगोन आंनो बे ख्रिस्ट'आ आरो बिसोरो गोबां मानसिफोरखौ थगायगोन बे एखे बाथ्राखौनो जोंनि आयदाया बुंदों द्वितीय पेट्रनि 2:2 आरो गोबां मानसिफ्रा बे लांसुनियाफोरनि आखल गियानखौ सोलोंगोन जिसुआ मा बुंदों आरो बिसोरो गोबां मानसिफोरखौ थगायगोन खैजोनखौ थगायगोन नो खैजोनखौ थगायगोन नो जिसु बुंनाय जोंनि आयदा एखे खोथाखौ बुंदों गोबां मानसिफोरा बे लांसुनियाफोरनि आखल आखुखौ सोलोंगोन जिसुआ बुंदों आरो गोबां मानसिफोरखौ बिसोरो थगायगोन गिर्जायारिफोर जोंहा साबधान जानांगौ दङ गोबांखौ थगायगोन गोबांखौ एसेखौल' नङा सासेखौल' नङा सानैखौल' नङा गोबांखौ थगायगोन गोबांखौ अब्ला बेसेबां मानसिफोरा थगायजागोन नाय बिसोरजों बे नंखाय फोरोंग्राफोरजों जों साबधान ने मा नोंबो थगायजागोन नामा आंबो थगायजागोन नामा गोबांखौ थगायगोन होननानैसो बुंदों बाइबेला सासे सानैखौ थगायनो हागोन होननानै बुङाखै सासे सानैखौ थगायनो हागोन होननानैब्ला जोंहा एसेबां साबधान जानांगौ थानाय नङामोन खोमा सासे सानैखौल' थगायगोन होननानै बुङोब्ला सासे सानैखौल' आन्दायहोगोन होननानै बुङोब्ला जोंहा एसेबां साबधान जानांगौ थानाय नङामोन खोमा खिन्थु बांसिन मानसिफ्रा थगायजागोन होननानैसो बुंदों बांसिन मानसिफ्रा गोबां मानसिफ्रा थगायजागोन मा नङाब्ला साबधान नङाब्ला सांग्रां नङाब्ला सिनायाब्ला बे नंखाय फोरोंग्राफोरखौ सिनायाब्ला जिसुनि मुं लानाय मानिखौनो जोङो गिर्जायाव जायगा होयोब्ला जिसुनि मुं लानानै फैनाय मानिखौ जोंनि न'खराव जोङो लिंनानै लाबोयोब्ला जोङो थगायजागोन जों साबधान नङाब्ला जों सांग्रां नङाब्ला बेखौसो बाइबेला जोंनो बुङो जिसुआ गोबांखौ थगायगोन गोबाङा थगायजागोन आरो नोंबो बेयाव जिरायनायफोराबो सोरबा जानो हागौ नोंबो गोग्लैनो हागौ बे गोबाङा जिसुआ बुंनाय बे गोबाङा पेटरा बुंनाय बे गोबाङा नोंबो गोग्लैनो हागौ नों साबधान नङाब्ला सोरगो रायजोआव थांनो साननाया थिग जिसु फैफिननायखौ नेनानै थानाया थिग
नाथाय बिनिख्रुइबो गोसो होनो गोनांसिन बाथ्राया मा जों नेदोंब्ला जों सानदोंब्ला जोंहा साबधान जानांगौ जि बाथ्रा जिसुआ बुंदों जों जेन थगायजाया जों जेन आन्दाय होजाया बेनि बाथ्रा जिसुआ बुंदों बेनि उनाव बुंदों मा 11 नायनो जोङो मथिनि 26 नि 11 दङ बेनि सिगां गोबां बाथ्राफोर बुंबावदों आंनो गोनां नङा बेनिखायनो आं फरायाखै 11 खौ फरायनो गोबां नंखाय नाबिफोर जाखांनानै मानसिफोरखौ आन्दाय होगोन बिसोरनि खामानिया मा मानसिफोरखौ आन्दाय होनायनि खामानि बिसोर मावगोन दा नाय 13 नाय जिसुआ मा बुंखो नाथाय जाया जोबनायसिम गसंथागोन बियो बासायजागोन मथिनि 26 अध्याय 13 पदाव बुंदों नाथाय जाया जोबनायसिम गसंथागोन बियो बासायजागोन मा बुंनो नागिरदों जिसुआ जाया जोबनायसिम गसंथागोन मा गसंथानायनि बाथ्रा बुंदों नैबे थगायनो फैनाय समाव नों नंगौआव गसंगोन नैबे आन्दाय होनो फैनाय समाव नों नंगौआव गसंगोन बेखौ नंखाय होननानै सिनायनानै रिजेक्ट खालामनो रोंगोन आरो बेयावबोसो गुबुन गुबुन बुंदों मानसिफ्रा अननायाव गुसु जालांगोन गावजों गाव अनलायनो रोङि जालांगोन इसोरखौ हामजायै जालांगोन बेबायदि गावजों गाव थगायलायगोन गुबुननि आखायाव गोग्लैगोन बिसार खालामजागोन बेफोरनि बाथ्रा बुंदों नाथाय मोनसे आयदाया मा नैबे जों जुदि इसोरनि रायजोखौ नेदोंब्ला जों जुदि बे सोरगोनि रायजोखौ आसा खालामनानै जिसु फैफिननायखौ नेदोंब्ला जोंखौ मा बुंदों सोर बासायजागोननो जाया जोबनायसिम गसंथागोन गसंथानाय माने मा सैथो फोथायनायाव गसंथानाय नंगौआव गसंथानाय थगायनो फैयोब्ला गसंथानाय आन्दायहोनो फैयोब्ला गसंथानाय बेनि बाथ्रा बुंदों आरो बिसोरसो बासायजागोन सोरगो रायजोखौ बयबो साननो हागौ सोरगो रायजोनि सिमां बयबो नुनो हागौ सोरगो रायजोनि बाथ्रा बयबो बुंनो हागौ नाथाय जिसुआ बिसोरनो मा बुंनां बाथ्रा बुंनाय जाया जोबनायसिम बेफोरनि गेजेराव नंखाय फोरोंग्राफोरनि गेजेराव नंखाय फोरोंनाया साग्लोबनायनि गेजेराव जाया नंगौआव गसंथागोन बिसोरसो बासायजागोन होननानै बुंनाय जिसुनि बुंनाय बाथ्रा बियो आंनि बुंनाय बाथ्रा नङा सोरबाया सानो थगायजानानैबो बिसोरखौ फल' खालामनानैबो सोरगो रायजोआव थांनो मोनगोन होननानै नंखाय फोरोंग्राफोरखौ फल' खालामनानैबो सोरगो रायजोआव थांनो मोनगोन होननानै सानग्रा जोंनि गेजेराव गोबां दङ बिसोरखौ उनसंनानैबो सोरगो रायजोआव थांनो मोनगोन होननानै साननाय दङ जोंनि आयदाखौ फरायहैथां द्वितीय पितर 2 अध्याय बेयो गुत्तै बिसोरनि सायाव लिरनाय जादों बिसोर माबायदि रोखोमनि मानसि बिसोर मा खामानि मावो जोंनो लिरनाय जादों बिसोरनि बिसारा माबायदि जागोन सोरगोआव थांगोन ना नोरगोआव थांगोन जोंनो द्वितीय पितर 2 अध्याय गुत्तैयानो 1 निफ्राय जि 19 ना 20 पद दङ बे गासैयावबो बे नंखाय फोरोंग्राफोरनि आखुथायफोर बिसोरनि खामानिफोर बिसोरनि जोबनाय बेवहाय लिरनाय जादों आंहा बेबायदि सम थोजोबनाय नङा मोनफा मोनफा सिरि फरायलांनानै बिसोरखौ बरनायै बुंनायनि बेखेव बुंनायनि आंहा सम थोनाय नङा खोमा बेनिखायनो नोंथांमोना थांनानै फरायहैथां सिनायगोन अब्लाना बिसोरो माबायदि लक्षणनि मानसि बिसोरनि लक्षणखौ बिसोरनि आखुथायफोरखौ जोंनो बेवहाय फोरोंनाय जादों बुंनाय जादों बेनिखायनो जोंहा मा सोरगो रायजोनि बाथ्रा साननाया मोजां सोरगोआव थांनो साननाया मोजां नाथाय जिसुआ जि गोनां बाथ्रा बुंदों जोंनि गेजेराव नंखाय फोरोंग्राफोर फैगोन नंखाय ख्रिस्ट'फोर फैगोन नंखाय नाबिफोर फैगोन बिसोरो गोबांखौ थगायगोन आरो बे थगायनाय आन्दायहोनायनि गेजेराव जाया गसंथागोन नंगौखौ फोथायनायाव गसंथागोन इसोरनि बाथ्रा बायदि गसंथागोन बिसोरसो बासायजागोन आन्दायोबालाय थगायजायोबालाय बुरखाय जायोबालाय बासायजागोन ना जाया बे सोंनायखौ नों गोसोआव लानानै थांदो नों स्टाडि खालामहैथा जों दिनै बयबो स्टाडि खालामनो रोंनाय मानसिफोर नोंथाङा सान जुदि थगायजायोब्लालाय नंखाय नाबिफोरजों नंखाय फोरोंग्राफोरजों जुदि आन्दायहोजायोब्लालाय नंखाय फोरोंग्राफोरजों जुदि जोङो बुरखाय जायोब्लालाय जों गसंथायाब्लालाय गोग्लैयोब्लालाय जों सोरगो रायजोआव हाबनो मोनगोन ना मोना इसोरनि बै रायजोआव हाबनो मोनगोन ना मोना नोंथाङा स्टाडि खालामहैथा आरो द्वितीय पितर 2 अध्याय बेयाव नों रिजाल्टखौ मोनगोन रिजाल्टखौ बिनि जि एन्सार बे एन्सारखौ नोंथाङा मोननो हागोन फरायहैथा गोथौ स्टाडि खालाम आरज खालाम इसोर आंनो बुजिनो गियान हो नंखाय नाबिफोरा माबायदि नंखाय फोरोंग्राफोरा माबायदि बिसोर सोरबादि आंनो बुजिनो गियान होनानै गोसो गोरबोजों आरज खालामना फरायहैथा आंखौ जेरै आं फरायनाय समाव इसोरा खोथा बुंदों बे एखे इसोरा नोंथांखौबो खोथा बुंगोन
बे इसोरा फाराग गैयै इसोर रावनिबो थाखाय फाराग गैयै जाय इसोरा आं स्टाडि खालामनाय समाव आंनो बिगियानखौ होनो हायो बे एखे इसोरा नोंथांनो बिगियानखौ होनो हायो जों बाइबेल फरायग्रा खृष्टियान जानांगोन अब्लानासो जों बुजिगोन मिथिगोन बेलासि समाव अबसे जों बिनि बांसिन जों नायगोन दा नंखाय फोरोंग्राफोरनि जि खामानिफोर बे खामानिफोरखौ जों नायनि मा बुंदों मथिनि 24:5 बिसोरो थगायो आरो गोबांखौ थगायगोन बिसोरनि खामानिया थगायनाय मा खामानि मावो बिसोर थगायनाय नों बिसोरखौ खोनासंदोंबा नों थगायजागोन बिसोरनि खामानिया मथिनि 24:5 बुंदों 11 बुंदों बिसोरो थगायनायनि खामानि मावो आरो 2 करन्थिया द्वितीय करन्थिया जों बेखौ फरायनो मथिनि 24 जों फरायखांबाय द्वितीय करन्थिया 11 थाखो जों नायनो 13 आरो 24 फोरखौ आं फरायनो बिसोरो नंगौ थोनर जानायफोर नङा बिसोरो नंखाय सोलायग्रा थोनर जानायफोरसो बिसोरो सोलायनायनि हाबासो मावो आरो गावसोरखौ ख्रिस्टनि नंगौ थोनर जानायफोर बायदि बिसोरो दिन्थिफ्लायो बे सोमोनांनांगौ बाथ्रा नङा मानोना सैतानाबो गावखौ स्रांनि आर्फ बायदि दिन्थिफ्लानो हागौ बिनिखायनो सैताननि लेंफ्रा गावसोरखौ धोरोमियानि लेंफोर बायदि खोथाफ्लानाया गेदेर बाथ्रा नङा बेयाव मानानै बुंदों बिसोरो थगायनायनि हाबा मावो किन्तु बिसोरो थगायग्रा हिसाबै फैया जोंनि गेजेराव आं नोंखौ थगायनो होनना बुंनानै फैनाय नङा बिसोरो आं नोंखौ आन्दायहोनो होनना बुंनानै फैनाय नङा बिसोरो आङो थगायग्रा होननानै बिसोरनि उनथिं लिरनाय गैया आङो नंखाय फोरोंग्रा होननानै बिसोरनि बबेयावबा लिरनाय गैया जोंसो सिनायनांगोन बिसोरनि खामानिखौ बिसोर मा मावो आं थगायनो फैदों पालक होननानै नोंसोरनि गिर्जायाव सानैसो थगायनो मोनगोन नामा होननानै सोंनानै पारमिसन लानानै हाबनाय नङा जिसुनि मुंखौनो लागोन प्रकृत सासे ख्रिस्टनि बिथाङा सेला बायदि जोंनि गेजेराव हाबगोन दिन्थिफ्लानानै होनना बुंदों आरो जिसुआबो बे बाथ्राखौ जोंनो मथिनि 7:15 नंखाय नाबिफोरनिफ्राय गाव गावखौ हमथा बिसोरो मेन्दाफोर बादि सोद्रिमा जाफ्लानानै नोंनियाव फैगोन नाथाय गोसो सिङाव बिसोरो सिख'फोर बादिसो सायाव माबायदि जाना फैगोन मेन्दा गुरै मोजां आं खोनादों जोंनि मण्डलिनिफ्रा बाख्नायदों बिसोरखौ खोनादों आङो जोंनि हबानि लिडारफोरनिफ्राय माथो बिसोरसो मोजांसिन बुंसिनो अब्लालाय मानो लिंनो मोना अजद दैखांदों जोंनि मण्डलिनि मानसिफ्रा जोंनि हबानिख्रुइ बिसोरसो साबसिन इसोरनि खामानि मावदों माथो बिसोरसो अनेकखौ सोखादों माथो अब्लालाय जोंनि मण्डलियाव बिसोरखौलाय मानो लिंनो मोना बेखौनोथ' नुगोन ना बुंदों बिसोरखौ सायाव मोजां नुगोन सोद्रिमा नुगोन गुरै नुगोन किन्तु बिसोरनि खामानिया मानि जागोन मेन्दानि नङा बिसोरनि खामानिया वुल्स होनना बुंदों सिख' होननानै बुंदों बेयाव सियाल सिख' बेनि खामानियालाय मा बर'आव सियाल सिख' होननानैबो बुंदों मा बिनि खामानिया गोथै गोला नागिरनाय बेफोरखौ जानाय लेथ्रा थारमाने बेफोरखौ जानाय नस्थ' खालामनाय गोथांखौबो अरथारनाय सिख' मेन्दा बायदि गुरै नुगोननो मोजां नुगोननो बाख्नायथाव नुगोननो किन्तु बिसोरनि खामानिया मा जागोन बिसोरनि खामानिया लेथ्रा जागोन बिसोरनि खामानिया अख्रेबनाय अरथारनाय बिनि खामानिसो जागोन मेन्दा बायदि जेरै नुदों कारन बिसोर बेखौनो दिन्थिफ्लागोन मेन्दानि बिगुर गानगोन किन्तु सिङाव माने बिसोरो सिङाव बिसोरनि गोसो बिसोरनि साननाय बिसोरनि परिकल्पनाया गिर्जानि थाखाय गिनो गोनां खामानि आरो बे बाथ्राखौनो जोंनो पौला बुंदों जों थोनर जानायाव नायनो थोनर जानाय पासनि कर्म 20:29 आं मिथिगौ आं थांनायनि उनाव गिथावथाव लख्राफोर बादि इनाय खालामग्राफोरा नोंसोरनि गेजेराव फैगोन आरो बिसोरो फोथायग्राफोरखौ आद्रि खालामालाबानो थानाय नङा पौला बुंनाय दुखु लानानै बुंनाय आं मिथिगौ आं थांनायनि उनाव नोंसोरनि गेजेराव माखासे मानसिफोर फैगोन माबायदिनो बिसोरो लख्राफोर बायदि एखेखौनो बुंदों सिख' होननानै बबेयावबा दानस्लायदों आरो बेयाव लख्रा होननानै दानस्लायदों खिन्थु एखेयानो लख्राफोर बायदि फैगोननो ओमफ्राय बिसोर मा खालामगोननो मा मण्डलियाव मा नायगोननो मोजां खालामनो बेमारिफोरखौ सोखानो मोजां इसोरनि बाथ्रा फोरोंनानै मण्डलिनि मानसिफोरखौ जिउआरि आयदायाव लुखांनो फैगोननो ना मानो फैगोननो आं मिथिगौ आं थांनायनि उनाव गिथावथाव लख्राफोर बायदि इनाय खालामग्राफोरा नोंसोरनि गेजेराव फैगोन आरो बिसोरो
फोथायग्राफोरखौ आद्रि खालामालाबा थानाय नङा। मानो फैगोन बिसोरो? इनाय खालामनो आरो मा खालामालाबानो थानाय नङानो? फोथायग्राफोरखौ आद्रि खालामालाबानो थानाय नङा। सोरखौ आद्रि खालामनो? गुबुन फोथायनायनिफोरखौ, ख्रिस्ट'खौ फोथायैफोरनि आद्रि खालामनो नङा। बे नंखाय फोरोंग्रानि जि इसु, बेयो गिर्जानिसो इसु। बेहा गुबुन संसारनि मानसिफोरजों जेबो खोथा गैया। बे नंखाय फोरोंग्राफोरनि जि समायसा, बेयो गिर्जानि समायसा। बेहा गुबुन गुबुन फोथायारिफोरजों बेहा जेबो खोथा गैया। बिसोरो आद्रि खालामफैगोन सोरखौ? गिर्जानि फोथायारिफोरखौ आद्रि खालामनो फैगोन। थारमाने सोरखौ बुंदों? नोंखौ आंखौ थांखिनानै फैगोन आद्रि खालामनो, जिउआव लुखांनो नङा, सोखानो नङा, माबा मोनसे बोर होनो नङा, आद्रि खालामनो बिसोरो हाबगोन होननानै बुंदों। अब्ला जोंहा साबधान जानांगौ गैया ने? गिर्जा हिसाबै सोरबा जोंनि गेजेराव फैदों नामा? आरो बबेनिफ्राय फैगोन? बहानिफ्राय फैगोन बिसोरो? नायलाय, दुखुनांथाव मोनसे खोथा खोनाय, बिनि उनाव फराय। आरो नोंसोरनि हानजानिफ्रायनो बेबादि मानसिफोर जाखांगोन। बहानिफ्राय फैगोन? बे आद्रि खालामग्राफोरा गिर्जायाव, बे इनाय खालामग्राफोरा बबेनिफ्राय फैगोन? जोंथ' सबाया गिबाय थादोंमोन, बिबिसिया गिदोंमोन, बिराद गिदोंमोन। जोंनि गेजेराव बिदि नंखाय फोरोंनो फैदों होननानै जों बाहेरनिफ्राय फैदों, सासे सानैखौ जों होनानै हरनो हादों बबेसे? बाख्नायनो नांगोन। बिबिसिया प्रटेक्टिभ आरो बिबिसिया जोंहा बे पार्टखौ बिथांमोना, बे रलखौ बिथांमोना लादों, प्रटेक्सन होदों। नै नंखाय अरथारनो फैनायनिफ्राय, खारन लावखारफोरनि बिबानाथ' बेनो, अरथारनो फैदों जोंनि मेन्दाखौ, बेनिखाय बेखौ सिनायनानै लख्रा सोनानै सिनायनानै होनानैबो हरदों। बेसेबांखिनिखौ मावनो हादों। जेब्ला जोंनि गेजेरनिफ्रायनो ओंखारगोन, बहा होनानै हरगोन जोङो? आं हानाय नुवाखै बेयावबा, होखारहरनो हागोन। बे देरसिन समायसा जागोन। गुबुननिफ्राय सासे सानै फैदोंमोन नंखायखौ फोरोंनो, नंखाय खामानि मावनो, आद्रि खालामनो, बाथा होनो हाबाय। जमा जमा गारि लानानै थांबाय जे, गिबायबो। नों फोरोंनोबा बेलेगथिं फोरोंहैथां, जोंनि बिबिसिनि गेजेरावबा फोरोंनो मोना, जोंनि मन्दलिफोरावबा नों हाबनो मोना। गिबायबो थांबायबो। खिन्थु जेब्ला जोंनि गेजेरनिफ्रायनो ओंखारगोन, बहा होनानै हरगोन बिसोरखौलाय? हादोंना जोङो दिनै? हादनो हायाखै। जेब्ला आद्रि खालामग्राया गावनि न'आवनो थायो, बे बेसेबां दुखुनांथाव। जेब्ला गावनियानो जायो आद्रि खालामग्राया, नों मा खालामगोन बेखौ? साननो गोनांसिन बाथ्राया बिसोर हदाय मालाया नङा, हदाय मालाया नङा, हदाय मालाय जायगानिफ्राय फैगोन बे नङा। बाइबेला जोंखौ साबधान होदों, नङा, जोंनि गेजेरनिफ्रायनो फैगोन, जोंनि गेजेरनिफ्राय। आरो दिनै जों खोनादों जोंनि गिर्जाफोराव मा समायसा जादों। बे इसोरनि बाथ्राफोरखौ मिथिनो थाखाय जादों, बेफोरखौ फोरोंनाय जायैखाय जादों। जोंनि गेजेराव जोंनि गेजेरनिफ्रायनो फैगोन होननानै बुंदों, जोंनि गेजेरनिफ्राय फैगोन। बे नस्थ' खालामग्राया, बे आद्रि खालामग्राया, बे इनाय खालामग्राया, बे थगायग्राया, मालाय नङा, नों सिनायै मानसि जानाय नङा, नों मिथिफेरै मानसि जानाय नङा, नों नुफेरै मानसि जानाय नङा। जोंनि गेजेरनिफ्राय, जोंनि गेजेरनिफ्राय सोर मा फोथायो बेयाव जोंहा साबधान जानांगौ दङलै। सोर मा खोनासंबाय थादों, सोरनिफ्राय खोनासंबाय थादों, बेयाव जोंहा साबधान जानांगौ दङ। आं बेखौल' बिसोरनो बुङो, मानो सासेनिखौल' खोनासङो? गुबुन गुबुननिखौबो खोनासङो। नोंथांमोना गोरों मानसिफोर, गुबुना बे एखे बिसयनि सायाव मा बुंदों खोनासं नोंथांमोना। गुबुना मा बुंदों? सासेनिखौल' जों खोनासङोब्ला, जों जाज खालामाब्ला, जों बिसार खालामाब्ला, जों नायबिजिराबा गोथौयै, जों आन्दायगोन। आरो स्पेसियेलि जेब्ला जोंहा बाइबेलजों जेबो सोमोन्दो गैया जागोन, इसोरनि नंगौ बाथ्रायाव मा बुंदों जोंखौ बिनि सायाव जोङो गोसो होनाय नङा, जों आन्दायगोन, जों थगायजाखागोनखा, जों गमब्राय जाखागोनखा। बिसोरो मा खालामो? बिसोरो थगायो। आरो द्वितीय तिमथि 3:13 बुंदों, बिसोरो गावजों गावबो थगायलायो, गावजों गावबो थगायज्लायो। द्वितीय तिमथि 3:13 फरायजोबनो सम जानाय नङा। बिनि उनाव मा? बिसोरो मा मावोनो? बैसोरनि खामानिखौ जों रायज्लायबाय थादों, जों जेन सिनाय मोनो। बिसोरो मा मावगोननो? जोंनो मथिनि 26:26 पदआव बुंदों, जोंथ' सानो बेमार सोखानो हाबानो बे जिसुनिफ्राय फैदों।
मोदाय होखारनो हाब्ला जिसुनिफ्राय फैदों बियो जायफोरा बे नंखाय फोरोंनायजों बाइबेलनि बायदि नङि फोरोंनायजों इन्सपायार जानानै थाबाय गोसो गलिनानै थाबाय फोथायनानै थाबाय बिथांमोननि सानैसो दङमोन बे सेमिनाराव आरो बिसोर सिखारनानै बुंबायनो सार जोंथ' मिथिगौ जाय बेक्तिया दिनै बेमार सोखादों जाय बेक्तिया दिनै मोदाय होखारदों बे बेक्तियाथ' साधारन सासे बेक्ति जों नुदों बे माबायदि बेक्ति जों नुदों माबायदि बिमा बिफानि बियो फिसा जों नुदों साधारन बिथाङा साधारन सासे बेक्ति जिसुआनो जुदि ईश्वरनि आत्मायानो बे बेक्तिजों लोगोसे गैयाब्ला मारै मोदाय होखारनो हादों बेलाय जिसुनि आत्मायानो ईश्वरनि आत्मायानो पवित्र आत्मायानो बे बेक्तिजों जुदि लोगोसे गैयाब्ला बे साधारन बेक्तिया माबोरै मोदाय होखारनो हानांगौ माबोरै दायना सोखानो हानांगौ माबोरै रावबो डक्टरा हायि बेरामफोरखौ सोखानो हानांगौ बुंबायनो नोंथाङा पवित्र आत्मानि खामानिखौ निन्दिदों नोंहा पाप क्षमा गैया नोङो नोरोगाव थांगोन होनना बुंबायदों जाओ रेबारेनखौ नोरोगाव थांगोन होनना बुंबायदों खारन बेथ' हाजारानसो बेक्ति बेलाय माबोरै बेमार सोखानो हानांगौ बेलाय माबोरै मोदाय होखारनो हानांगौ बेलाय माबोरै दायना सोखानो हानांगौ साधारन बेक्ति बिथाङा हादों ईश्वरनि आत्माया बिथांजों लोगोसे दंखाय बिथाङा हादों ईश्वरनि आत्मायानो ईश्वरनि बोलोआनो बिथांखौ परिपुर्ण खालामना लाखिनायनि थाखाय बेनिखायनो नोंथाङा बे बेक्तिखौ निन्दिनाय जायाखै नोंथाङा ईश्वरनि आत्मानि खामानिखौसो निन्दिदों आरो पवित्र आत्माखौ निन्दिनायहा पाप क्षमा गैया नोंथाङा नोरोगाव थांगोन मा गासै बेमार सोखानो हाग्राफ्रा जिसुनिनो बाइबेला मावनो बिसोर मावगोन ना मावा नंखाय फोरोंग्राफोरा नंखाय नाबिफोरा मावनो हागोन ना हायानो बेमार सोखानो हागोन ना हायानो बाइबेला मा बुंदों मथिनि 24:24 फराय मानोना नंखाय ख्रिस्ट'फोर आरो नंखाय नाबिफोर ओंखारगोन बिसोरो सोमोगोनां हांखो दिन्थिगोन आरो सोमोगोनां हाबाफोर मावगोन आरो हायोब्ला इसोरनि सायख'नायफोरखौबो बमब्रायगोन मावनो हागोन ना हायानो नंखाय नाबिफोरा नंखाय ख्रिस्ट'फोरा सोमोगोनां हाबा मावगोन ना मावानो बाइबेला मा बुंदों बे नंखाय ख्रिस्ट'फोरा बे नंखाय नाबिफोरा बेमार सोखानो हागोन ना हायानो हागोननो बिसोरो सोमोगोनां हाबाफोर मावगोन बेमार सोखागोन दायना होखारगोन मोदाय होखारगोन बिसोर मावगोननो बेखौसो बुंदों मावगोननो बिसोरबो अब्लाबा साफ्रोम बेमार सोखानो हानाय खिथिखौ जोंनि मण्डलियाव लिंजायो ने साफ्रोम बेबायदि सोमोनांथाव हाबा मावनायफोरखौ जोङो लिंनानै जों बरायनानै गिर्जायाव जायगा होनो हायो ने जोंनि न'खराव जायगा होनो हायो ने हायोब्ला बिसोर सोरखौबो बमब्रायगोननो हायोब्ला मथि 24:24 हायोब्ला बिसोरो इसोरनि सायख'नायफोरखौबो बमब्रायगोन जायफोरखौ इसोरा गावनि होननानै सायख'नानै लाबाय गावनि फिसा खालामनो सोरगोआव लांनो गावनि रायजोआव लांनो सायख'नानै लाबाय बिसोरखौबो बिसोरो बमब्रायगोन हायोब्ला बेसेबां साबधान जानो गोनां बाथ्रा जोंहा बेसेबां साबधान जानो गोनां बाथ्रा जोंहा हायोब्ला होननानै बुंदों साफ्रोम बेमार सोखानो हानायफ्रा इसोरनि नङा जिसुआ बिसोरखौ मा बुंगोन मथि 7:8 जों 21 फरायलाङोब्ला मोननो हायो आंखौ अफोरबो होननाय जिसुआ मा बुंगोन बिसोरो जिसुनि सिगाङाव जेब्ला जिसुआ बिसारनि सिंहासनाव जिरायगोन ओइदिनखालि गासै मानसिफ्रा बिनि सिगाङाव फैगोन बिसोर फैगोननो बिसोर फैना बुङो अफोरबो नोंनि मुङै जोङो गाहाम रादाब खोथाबायदोंमोन गोबां मोदायफोर मोनदोंमोन गोबां सोमोनांथाव हाबाफोर मावदोंमोन जिसुआ बुंगोन गाहाम रादाब फोसावग्राफोर फै हाबफै बेराम सोखानायफोर दायना होखारनायफोर मोदाय होखारनायफोर फै नोंसोरो हाबफै होनना बुंगोन जिसुआ मान इनाय खालामग्राफोर आं नोंसोरखौ सिनायथारा नोंसोरो आंनिफ्राय गोजान जा जोंहाथ' गासैबो जिसुनि आरज खालामनानै बेमार सोखानो हाबाबो बियो इसोरनि दा इसिबां मानसिफोरखौ बेमार सोखादों बियो इसिबां सोमोनांथाव हाबा मावदों बियो आंनि थैनाया थांखांदों बेदों इसोरनि दा बियो होननानै जिसुआ
आं नोंसोरखौ सिनायथारा अयनाय खालामग्राफोर मा अयनाय खालामनाय बिसोरो थगायनायनि खामानि मावनाय बिसोरो फोथायग्राफोरखौ आन्दायहोनायनि खामानि मावनाय बिसोरो गिर्जाया अयनाय खालामग्राफोर नोंसोर आंनिफ्राय गोजान जा आं नोंसोरखौ सिनायथारा तारमाने बेमार सोखाग्राफोराबो जिसुजों सिनायजायिफोर दङ रे तारमाने सोमोनांथाव जिसुनि मुं लानानै खामानि मावनायफोरनि गेजेरावबो मा दङ जिसुजों सिनायजायिफोर दङ जायखौ जिसुआ इनाय खालामग्राफोर होननानै बुंदों बाख्नायनोसो नांगौमोन बहुत बेरामिफोरखौ सोखाबोबाय नोंसोरो बाख्नायनोसो नांगौमोन बिसोरखौ किन्तु जिसुआ बिसोरखौ बुंदों इनाय खालामग्राफोर नोंसोरो आंनिफ्राय गोजान जा आं नोंसोरखौ सिनायथारा जोंथ' बेखौनो सानदों दिनै जों बेखौनो सानदों बिसोर गासैबो इसोरनि लें होननानै जों सानदों बिसोर गासैबो इसोरनिफ्राय फैदों होननानै जों सानदों किन्तु नङा बाइबेला बुंदों नङा बिसोर गासैबो नङा आरो मा खामानि मावगोन बिसोरो रमिया हल्लय दावत्रफोर आंनि बिदा फंबायफोर आङो नोंसोरखौ खावलायो खौसेखौ सोखावग्रा फोथायनायाव सौथु होग्रा आरो नोंसोरो जेखौ सोलोंबाय बिनि जेंना फोरोंग्रा मानसिफोरखौ दिथा हो आरो बिसोरनिफ्राय गोजान जा मा खालामो बिसोरो खौसेखौ सोखावो बिसोरनि खामानिया खौसेखौ सोखावनाय इसोरनि खामानिनो बियो मोनसे फिसा मण्डलीखौ मोननै खालामनाया इसोरनि खामानि जागोन बियो मा बेफोराव जों सिनाया बे इसोरनि आत्मानि खामानि जागोन ने मोनसे फिसा मण्डलीखौनो मोननै मोनथाम न'खर जमा खालामनानै आरो बे एखे गिर्जायावनो बे गिर्जाजों मोखांनो गिर्जा मोनसे लुबावनाया बे इसोरनि आत्मानि खामानि जागोन बेफोरावबोथ' जों सिनायनो हानांगौ दा मा होननानै बुंदों बिसोर नायदो 1 जहन 2:18 प्रथम जहन 2:18 बिसोरखौ बुंदों आंनि बिसाफोर जोबनाय मुगाया खाथि जाबाय ख्रिस्ट'नि बिसारु फैगोनखौ नोंसोरो रायथिखादोंमोन आरो दानो ख्रिस्ट'नि गोबां बिसारुआ नुजाफैखाबाय बेजोंनो जोबनायनि मुगाया खाथिसै होननानै जोङो मिथियो नंथारगौयै बिसोरो जोंनि फालोनि नङामोन बिनिखायनो बिसोरो जोंनिफ्राय ओंखारलांबाय सोरखौ बुंदों ख्रिस्ट'नि बिसार होननानै बुंदों बेयाव बर'आ सासेल' दानस्लायनाय नङाना बे एखे सोदोबखौनो सोरबाया माबा लिरदों सोरबाया माबा दानस्लायदों बेयाव बिसार होननानै बुंदों अबसे एन्टि ख्राइस्ट जायहा ख्रिस्ट'नि बेरेखा आरो बे ख्रिस्ट'नि बेरेखाया नैबे फल्स टिचारफोरखौबो बुंदों बिसोरो ओंखारलाङोनो बिसोरो मानो ओंखारलाङो बिसोरो जोंनि नङामोन जोंनि फालोनि नङामोन बिनिखाय बिसोरनि मोनसे खामानिया ओंखारलांनाय जोंनि गेजेरनिफ्राय ओंखारलांनाय बिसोरनि खामानिया थाया बिसोरो लोगोसे सासे सानै मोनसे मोननै न'खर लानानै बिसोरो ओंखारलाङो बे इसोरनि आत्मानि खामानि नङा खारन जिसुनि आर'जआ मामोन जिसुआ मा आर'ज खालामनाय थैनायनि सिगां मा आर'ज खालामनाय जहन हत्रयदा हाइ प्रिस्टलि प्रेयार होननानै बुङो जहन हत्रयदा जिसुआ गोबां गोलाव आर'ज खालामदों गोबां गुबुन बिसयखौ लानानै बियो आर'ज खालामदों जहन हत्रयदा बेयाव माबोरै आर'ज खालामनाय खोना जहननि हत्रनि बिस्पन बिसोरनि थाखायल' आं खावलायदों बे नङा नाथाय बिसोरनि बाथ्राजों जायफ्रा आंखौ फोथायगोन बिसोरनि थाखायबो जिसुआ बे समाव सेलाफोरनि थाखाय आर'ज खालामनाय सेलाफोरनि थाखाय नैबे सेलाफोरनि थाखायल' नङा होनना बुंबाय दानियाबा आयदाया सोलायलायसिगोन आर'जनि आयदाया बे सेलाफोरनि थाखायल' नङा नाथाय बे सेलाफोरनि गेजेरजों जायफ्रा उनाव आंखौ फोथायगोन बिसोरनि थाखायबो आं आर'ज खालामदों होनना बुंदों आरो बेयाव थारमाने जोंनि थाखायबो आर'ज खालामखाबाय हैदिनखालि बे सेलाफोरनि थाखायल' नङा नैबे 11 जन 12 जन बिनि थाखायल' नङा किन्तु बिसोरनि खोथा बायनायनि गेजेरजों जायफ्रा उनाव आंखौ फोथायगोन बिसोरनि थाखायबो आं आर'ज खालामो आर'जआ मा बिसोरो मोनसे जानाय बादि आङो आर'ज खालामो आफा जेरै नोङो आंनियाव आरो आङो नोंनियाव बेबादिनो बिसोरो जोंनियाव थानाय बादि बिसोरो मोनसे जानाय बादि अब्लासो नों आंखौ थिनहरदों होननानै संसारा फोथायगोन जिसुनि आर'जआ मा जोंनि थाखाय मा आर'ज खालामनाय बियो बे सेलाफोरनि थाखायल' नङा नाथाय बे सेलाफोरनि उनाव बिसोरनि खामानिनि गेजेरजों जायफ्रा आंखौ फोथायगोन आं बिसोरनि थाखायबो
दिनै जोंनि थाखायबो आरो जोंनि उनाव जायफोरा जिसुखौ फोथायगोन बिसोरनि थाखायबो हैदिनखालि जिसु ख्रिस्टआ आरज खालामनानै गालांबाय आरजनि बिसया मा बिसोरो मोनसे जानाय बादि बिसोरो खौसे जानाय बादि जिसुनि आरजआ बिसोर आरो एग्जाम्पलबो होदों नोंजों आंजों जेरै जोङो मोनसे बिसोरबो बेबादि मोनसे जानाय बादि अब्लानासो मा जागोननो बे आंनि सेलाफोरा खौसे थायोब्ला बिसोरनि गेजेराव आनडिभाइडेड गावस्रालायनाय गैयि नांज्लायनाय गैयि बिसोरनि गेजेराव खौसे जानानै थायोब्ला मा होननानै फोथायगोननो जिसुआ जे इसोरनि फिसा हौवामार जिसुआ जे इसोर मार बेखौ फोथायगोननो जों ख्रिस्टियानफोरनि खौसेथिया मा खालामो मुलुगनो साखि होयो जिसुआ नंथारगौयैनो सैथो इसोर मा बिनियाव अनज्लायनो हायो बिनियाव निमाहा होज्लायनो हायो बिनियाव जों खौसे थानो हायो बे बाथ्राया सिमान जायो जेब्ला जों ख्रिस्टियानफ्रा आनडिभाइडेड गावस्रालायनाय गैयि जेब्ला जोङो थायो बिनि गेजेरजों जों साखि होनो हायो जिसुआ इसोर होननानै जोंनि बुंनायजोंल' नङा जिसुनियाव अनलायनाय दङ जिसुनियाव निमाहा होलायनाय दङ जिसुनियाव गावजों गाव खौसेयाव थानाय दङ बे नङा साखि गुबुननो बेखौ बुंनाय नङा नैबेजोंसो जों साखि जानो हायो जेब्ला जोंनि गेजेराव गावज्लायनाय थागोन जोंनि गेजेराव मोनसे मण्डलिया नांलायनानै निमाहा होलायनो हायियाव मोननै मोनथाम जालायगोन बे माब्लाबो इसोरनि इच्छा नङा जिसुनि इच्छाया बिसोरो मोनसे जानाय बादि अब्ला जिसुआ बे खामानिखौ मावगोन ने मोनसे मण्डलिखौ मोननै खालामनायनि खामानि मावगोन ने इसोरनि आत्माया बे खामानिखौ मावगोन ने जाय जिसुआ जोंनि थाखाय आरज खालामनाय बिसोरो खौसे जाथों बिसोरो मोनसे जाथों बे खामानिनिफ्रायबो जों सिनायनांगोन बिसोरो जोंनि नङा बेवहाय जोंनिफ्राय बिसोरो ओंखारलांगोन बिसोरनि ओंखारलांनायाबो बे नखरसे नखरनै लानानै ओंखारलांनायाबो बे मोनसे सिन बिसोर जे नंखाय फोरोंग्राफोर बिसोर जे इसोरनि इच्छा बायदि मावग्राफोर नङा बेफोरबो सिनायनो आरो जोंहा बेजोंसो थांफानो अबसे बाइबेला बुंखादों गोबाङा बिसोरनि आखल आखुखौ मा खालामगोन उनसंगोन बाइबेला बुंखादों नों साबधान नंगौना नङा बिसोर जा माखासे ओरैनो सानग्रा दोङो ओरैनो सानग्रा लिरखाबायबालाय जाखासिगोन लिरखाबायबालाय इसोरानो बेथ' जाखासिगोन नामा जायाबा जानायानो नंला बियो बिदि सानग्रा ख्रिस्टियानफोर दङ जा लिरखास्राबाय जाखास्रासिगोन बेथ' लिरजानानै आरो माया जाया जाबावगोन बियो नामा उपाय गैला जाखानांसिगोन बेयो लिरखाबाय जे गोबाङा बे नंखाय फोरोंग्राफोरनि उन उन थांगोन होननानै लिरखाबाय थांखानांसिगोन जोङो नामा बायदि गोबां फोथायग्राफोरा आन्दाय होजागोन थगायजागोन होननानै लिरखाबाय जे ओंखाय आन्दायनांखासिगोन जोङो नामाबायदि माबोरै बुजिथाय बे खौरांखौ नोंसोरो लिरखाबाय बेलाय आरो लिरनाय मानियाथ' जाजोबगोन माथो गासैखौबो जोङो लिरनाय होनना बुङो आरो इसोर सोरबा थैबाय इसोरा बेखौनो लिरदोंमोन बेवहाय जाबाय आंखि माखौबा बुंबावो सोरबा सुइसाइड जाना थैनायखौबो बुंफ्लांबावो हुदायानो जाबाय जोंहा बियो लिरनाय होनना बुंनाया हुदायानो जाबाय जे सुइसाइड जानायखौबो बुंफ्लाङो पालकआ इसोरा बेखौनो लिरना दोनदोंमोन आरो आइ बेसेबां हामा इसोर बियो सुइसाइड जानानै थैगोन होननानै लिरना दोननो हाग्रा इसोरा मा मोजां इसोर जागोन बेलाय इसोरा बेखौनो लिरनायनिफ्राय बेनो सुइसाइड जानानै थैगोन मेलेम बारग'जोब्बाय मेगन गैला थाइनै इसोरनि इच्छाया बेनोमोन इसोरा बेखौनो लिरना दोननायखाय बिदि मेलेम बारग'जोबनानै मेगन बारग'जोबनानै थैबाय लामायाव बायसिना इसां हामा लिरो बियो बेबायदि इसां हामा लिरग्रा इसोरखौ माबोरै फोथायगोन जोंलाय लिरदोंनो इसोरा इसोरनि लिरनायनो इसोरनि लिरनाय बायदि जाजोबनायमोनब्ला इसोरा बेसेबां उन्थुस्ट' जागौमोन इसोरनि लिरनाय बायदि जों गासै मावनाय मानिया इसोरनि लिरनाय बायदि नङा जोंनि अख्रा गोसोनिफ्राय फैनाय बिग्रायनायनिफ्राय फैनायसो बेफोरो मावनाङा होननायखौबो मावनायालाय बे लिरनाय जागोन ना जाया जानाङा होननायखौबो जानायालाय बे लिरनाय जागोन ना जाया सोबनाङा होननायखौबो सोबनायालाय बे लिरनाय जागोन ना जाया मा नों लिरनायनि बेरेखासो नों मावदों लिरनायाथ' जानाङासो लिरनायाथ' लोंनाङासो
लिरनायाथ' गावगाय डु नट मार्डारसो लिरनायाथ' गावखौबो सिथारनो मोना मालायखौबो सिथारनो मोनासो लिरनायाथ' आरो मा लिरनाय बायदि जादों माहा मोनसेयोथाय बेफोरखौ जोंनि बालकफोरा लिरदोंनो बेवहाय जोंबो सानो लिरखादोंबालाय आरो थगायजागोन होननानै जों थगायजाखानांसिगोन नङा लिरनाया ओरैसो बेयो हर्बगियानि सरखार दिनैनि समायाव मानसिफोरा मा जाफैगोन बेखौ मिथिग्रोखानानै जों माबायदि जागोन बेखौ नुखानानै बे नुखाजोब्बाय सरखार हर्बगियानि सरखार गाबोन मा जागोन बेखौबो बियो मिथिखाबाय बै गियानजों बियो लिरनानै दोनदों जों साबधान जानाय बायदि नोंसोरनि समाव मानसिफोरा बेबायदि जागोन नोंसोर दाजा बेसो लिरनाया नोंसोरनि मानसिफोराव नोंसोरनि समाव गोबां मानसिफोरा फोथायनायनिफ्राय आन्दायगोन नोंसोर दाजा लिरनाया बिसोर साबधान जा कारन बहुदानो बिसोरखौसो उनसंग्रा जागोन बहुदानो बिसोरखौसो मोजां मोनग्रा जागोन साबधान जा नोंसोर मोजां मोना बहुदानो थगायजागोन साबधान जा लिरनाया बिसोर लिरनाया नैबे नङा जाखागोन बेवहाय जों जालांगोन बे नङा लिरनाया जिसुआ बुंनो साबधान जा कारन बेबायदि जागोन नोंसोरनि समायाव नोंसोरनि गोबां मानसिफ्रा थगायजागोन फोथायारिफोरा आन्दाय लिरनाया बिसोर लिरनाया बिसोर इसोरनि इच्छाया बिसोर बेयाव जोंनो बुंदों खौसेयै थानाय अनलायनाय गोरोब किन्तु जायफ्रा गिर्जायाव हाबनानै सोखावो सोरबा लिडारशिपनि थाखाय सोखावो निमाहा होजाथावैयाबो निमाहा मोनो बेखौसो बे क्रुसआ फोरोङो अब्लालाय गोदनायावबो गानबावलायलै आरो बे निमाहा होलायनो जोंनिफोराबो क्रुसखौ अबसे बिसिनिया जिसुआ थैनाय क्रुसआ नङा दा आङो सिखावखौ होनाय रां क्रुसआ खायसेनिया बेबो थानो हागौ ना गासैबो जिसुनिखौ गानदों होननानै आं साना क्रुसआथ' जिसु थैनायल' क्रुस गैयाना सिखावफोरबो थैनाय क्रुस दङ नोंनियाबा मबे मोनसेया नों गाननाय क्रुसआबा बे सिखाव थैनायाव जानो हागौ सोरनियाबा जायहा क्रुस गाननानै सिखाव खालामो बिसोरना बे सिखाव थैनाया जानो हागौ जायहा क्रुस गाननानै निमाहा होलायनो रोङिनि बाथ्रा बुङो बिसोरनिया बे सिखाव थैनाया क्रुसआ जानो हागौ किन्तु जिसु थैनाय क्रुसखौ गानदोंब्ला नों बुजिगोन अ आं मोनथावै निमाहाखौनो बियो होबाय जिनि थाखाय आं साजाल'सो मोननो समायोमोन इसिबां गेदेर दाय इसिबां गेदेर पाप इसिबां गेदेर इसोरनि बेरेखा मावनाय पाप बेनो निमाहा मोनबायब्ला आंबो गुबुनखौ निमाहा आं जेरै नोंसोरखौ अनबाय बेबायदि गावजों गाव अनज्लायसै मोनसे फिसा खोथानि थाखाय जों नांज्लायनानै जोङो मण्डलि गावनो हाया आरो बेयो नंखाय फोरोंग्राफोरनि खामानि बिसोर बेखौनो खालामो सासेखौ सानैखौ इसोरनि खामानिया मण्डलिनि सिङाव जानाय नङा मण्डलिनि सिङाव बेले बेजे खालामनायनि नांलायहोनायनि बोराबलायहोनायनि इसोरनि खामानिया बे जानाय नङा बेयो सैताननिल'सो खामानि सैताना गाव थोंजोङै हाबनो हायाखै जोंनि मानसिफोरनियाव हाबनानै बे खामानिखौ बियो मावदों मण्डलिखौ बियो टारगेट खालामदों गावथ' थोंजोङै हाबनो हाया बियो गुबुन गावनि मानसिफोरखौ लाबोनो हाया जों ओरैनो सिनायगोन बेवहाय सैताना माखासे जोंनिनो फोरोंग्राफोरखौ नंखायखौ फोरोंनो इन्सट्रुमेन्ट बायदि बेबहार खालामदों जों सिनायाब्ला मण्डलिफ्रा साबधान नङाब्ला बे मण्डलिफ्रा बेले बेजेया बारा जालांगोन गावस्रालायनाया बारा जालांगोन निमाहा होलायनो हायिया बारा जालांगोन जोंनि बे मण्डलिफ्रा ओंखायनो जोंहा साबधान जानांगौ दङ सोरनिखौ खोनासङो सोरजों फोरोंजायो जोंहा सांग्रां जानांगौ दङ जोंहा गिनांगौ दङ आरो बिसोरलाय मानोथो मण्डलियावसो मावनो नागिरो बे खामानिखौलाय इसिबां दङ दिनै बासायजानायखौ मोननांगौ मानसिफोरा इसोरनि आत्माबासो बेखौ दिन्थिगौमोन नोङो माकिदुनियाव थांनानै इसोरनि आत्माया दिन्थिनो नामाथो इसोरनि आत्माबा बेखौ दिन्थिगौमोन इसोरनि आत्माबा नोङो बै करन्थियाव थां नोङो फिलिपियाव थां फिलिपखौ बुंनाय ओइ बालाबारियाव थां सासे नेबाय थादों इसोरनि आत्माबा बियो गाहाम रादाबखौ खोनासंनो नेबाय थादों इसोरनि आत्माया बेखौ दिन्थियो सैताननि आत्मायाबा बै मण्डलिखौ नुवाखै नोङो जै मेमे जादों हाबलाय गुलाय गुजाय खालामना हो न'खरनि न'खरथाम नोंनिथिं लाबो सैताननि आत्मायाबा मानो नुवाखै इसिबां मानसिफोरा दिनै गाहाम रादाबखौ खोनायाखै बिसोर मानो नुवाखै कारन इसोरनि आत्मानि खामानि नङा सैताननि आत्माया मण्डलियाव बेले बेजे खालाम मण्डलिखौ सैहो फोथायग्राफोरखौ आन्दायहो
जेन आंजों लोगोसे बिसोरो नोरोगाव थांफायो बिसोरखौ थगाय बिसोरखौ बुरखाय सैताननि आत्मानि खामानियाबा इसोरनियाबा माकिदनियाव थां ओइ बालाबारियाव थां करन्थियाव थां फिलिपियाव थां बेयाव गोबां मानसिफ्रा इसोरनि गाहाम रादाबखौ खोनानो नेनानै दङ इसोरनि आत्मायाबा सैताननियाबा जग्राखौ नुवाखै नोङो खामानि मावो बेयाव बेले बेसे गोरोबलायनो हायि नांलायहोनायनि खामानि डक्ट्रिन्स लानानै नांलायनायनि बाइबेलनि खोथा लानानै बाद बिबाद खालामनायनि नांलायो सैताननि आत्मायाबा बेखौ बुंगोन आरो इसोरनि आत्मायाब्ला बैखौ दिन्थिगोन जायफोरना दिनै बासायजानायखौ नांगौ जायफ्रा दिनै थैयोब्ला नोरोगाव थांगोन बिसोरनि आत्माखौ बासायनायनि जे आर्जेन्सि गोनांथि बेखौ इसोरनि आत्मायाबा बुङो बिसोरो बे खामानिखौ मावो बेलासियाव नायनोसै माखासेखौ गसंथानायनि बाथ्रा जों सावरायदों बिसोरनि खामानिखौ जों एसे सावरायबाय आरो माबायदि खामानि बिसोर मावो बिसोरनि खामानिफ्रा मण्डलियाव मा बाहेरावथ' नंखाया बाहेराव मावा बिसोरनि खामानिया बाहेरनि नङा मण्डलिखौ सै होनायनि मण्डलि गावहोनायनि मण्डलियाव बेले बेजे खालामनायनिसो खामानि बेखौ बिसोर मावो बिसोरनि खामानिखौ सावरायबाय बेबायदिनि गेजेराव जों माबोरैहाय गसंथानो हागोन फोथायनायाव जोबनायसिम जिसुआ बुंनाय जायफ्रा जोबनायसिम गसंथागोन बे गासैबो फैगोन बिनि गेजेराव जायहा जोबनायसिम गसंथागोन बिसोरसो बासायजागोन माबोरै गसंथागोन दायो बेखौ जों बेलासि समाव सावरायगोन हामबायसै